बे बिथाङा जाबाय गायदे। बियो बांद्राय गाहाय नङा, नाथाय गामियाव बिखौ बयबो गायदे होननानैसो मिथियो। बिनि गायदे मुं मोननायनिबो मोनसे काहिनी दं। बियो जेब्ला उन्दैमोन बियो जोबोर गाहायमोन। बिनि बैसोनि गथ'फोरनिख्रुइ जोबोर गाहाय। बिदिनो एदावै एदावैनो गायदे मुङानो थालांबाय। बिनि मोजां मुङा जाबाय मिथिंगा खाख्लारि। जुलिया जाथारगोन नोंजोंनो आंजोंनो, जेबोला सफैफिनगोन आं बड'लेण्ड रायजोआव। हाब, मोजां मेथाइ रोजाबनो रोंगौ माथो आंबो। मेथाइ रोजाबगिरि जानो हागौमोनदां, बिग्राय गौतम बादि जानो हागौमोन। मालै गायदे, मा बिग्राय गौतम जाबाय थाखो? दिनै जेबो खामानि मावला नामा? माथो दहाय फुङावनो ओंखारबोनाय जेबोखौनो मावाखै माथो? मा मावनोब्रा उरखाव, नुवाखै एथ'ग्राब सान्दुं थिं थिंथार। बिदि गरमावखै सोरबा खामानि मावो? गरमाव ओंखाम जाया होमब्ला? होद, नोंहा थाबाय थालै, आंहा थांनोसै, आंहा बिराद खामानि दं। सोलाबाखैलै एथ'ग्राब गरमाव खामानि मावनो। बिराद अस्तादिलै बे उरखावा। मालाबा लबार लानानैसो खिथाव गावना हरगोनलां। बिनि उनाव गायदेया दसे उन्दुना थायो। बेलासे जायो, गायदेया सिरि मोनो। बियो सिखारनानै फोथाराव खदाल जावनो लायो। खदाल जावबाय थानायावनो बिनि खदाला माबा मोनसे गोरा जिरादाव जावफ्लाङो। गायदेया एसे बोखारना नायो, अब्ला नुयो मोनसे लहानि बाकस बायदि नुयो। अब्ला बियो गासै हाखौ बोखारनानै जावनानै नुयो मोनसे जोबोर गिदिर लहानि बाकसमान। बाकसखौ नुनानै गायदेया जोबोर खुसि जाखाङो। गायदे, नोंनि जिउआ सोलायगोन। बै सादो बुंनाय बाथ्राया सैथो जामारबाय माथो। आंनि जिउआ सोलायमारसिगोन। बे बाकसखौ खेवनानै जोबोर सना रुपा हिरा मोनगोन। र' साननानै लाग्रोनि आं मा खालामगोन। आं सना फाननानै रां मोनब्ला गिबियाव गोदान गोदान गस्ला लंपेन्ट लागोन, गारि लागोन, चावमिन मम' बिरियानि जागोन। हाबाब, नाम गोसोखांनानै खुदै गलायलायबाय। दानि आं दरजाखौ खेवनोसै। नै सना ओंखारबाय। नै, सिन्था खालामनाङा गायदे, सना बुस्थु एसे सेफटिनि थाखाय मोननै मोनथाम दरजाथ' थाखागोननो। नै एबार ओंखारबाय। आरो दरजा। गायदेया बिदिनो खेबब्रै खेबबासो दरजाखौनो खेवबाय थाबाय, नाथाय बियो सना नुवाखिसै। बियो रागा जोंखांबाय। होद, आं बालायलाङोलै, मा धेमालिब्रा। सोर फाग्लायालाय बाकस सिङावनो एथ'ग्राब दरजा बानायना होखो? जावफुना लांना भांगा सिङानोसो हैनोसैलां। बाराखौबो आं बालायलाङोलै। जोबथा खेब खेवनानै नायनोसै आं। बे खेबाव आरो दरजा मोनबावब्ला आं बेखौ खेवला। आरो सिङाव थांबावनो नांगोनसो। गायदेया बे बाकस सिङाव हाबलांथारनायसै। सना रुफाफ्रा सिङावनो थानो हागौ सानना बियो हाबलांनानै नुबाय सिङाव दन्दरबो दं। बियो सानबाय, गोदो राजाफोरनि दन्दर, थारैनो बेयाव सना थागोन। बियो दन्दर सिङाव हाबलांथारनायसै। बियो हाबलांगासिनो, नाथाय जेबो नुवा। सनाबो गैया, रुफाबो गैया। गायदेया बे आसायावनो हाबलांगासिनो दि आवगोलाव गोबां सना थानो हागौ। बियो साननि सोरां नुहरबाय आरो बे फारसे आगान सुरलांबाय। बियो माखासे हाग्रा नुहरबाय। सानसोराङा बिथिंनिफ्रायनो फैगासिनो। बियो हाग्राखौ बोखारना नायबाय। हाग्राखौ बोखारनाय लोगो लोगो बियो ओरैबायदि जिराद नुबाय जायखौ नुनानै गायदेया जोबोर जानो लुगैबाय। बियो जोबोर गोमोन थाइजौ नुहरबाय। नुनानै जानो लुगैबाय। गोख्रै खारनानै थाइजौखौ जानो थांबाय। थाइजौखौ जाहां जानायावनो माथो मोनसे फैबाय। नों बे थाइजौफोरखौ जानो मोना। मानो? नोंनि आबौआव गायना गालांनायमोन नामा? औ, आंनि आबौआवनो गायना गालांनायमोन। गिदिं बिथिं। सोरलै नों आंखौ बिदि बुंग्रा? होद, मा गिथाव बाथावब्रा। बबे सावथुनाव फाव खालामनो नागिरदोंब्रा नोंसोरलाय? ओमफ्राय बे खर'आवलाय मा गानना लाखो? जाम्बा नुदोंलै नोंखौ। खुलिखु, बे थाइजौनि मालिकआ खाथियाव गैया खोमा, बिनिखायनो दे जों बयबो राननानै जानोसै। नों जोंखौ नुनानै गियाखै अब्ला? मा जाम्बा राव बुंदोंब्रा? जोंनि गामियाव बेबादि मेरला दं। बेखौथ' बाद हो, आंनि लोगो सासे दं आरोना, बिराद मोजां फाव खालामो। खेबसे मा जादों मिथिबाय? बियो रायखसनि फाव लादों आरोना। ओरैबायदि हसा सैथो बायदि नुदों, आंथ' गिलायलायदोंमोनसो। दे बे खर'आव मा गानदों खेवदो, आं थाइजौ राननोसै। ए, नंगौ नामा? दे नों खेवना होलाय, जों खेवनोनो हायासै। र' बिदिब्ला आं खेवनानै होनि। मा एथ'ग्राब गोरा नांखोलै? मानो एथ'ग्राब गोरा नांनानै थाखो? र' गासैबो थिगानो, अब्ला मानो खेवनो हायाखै? नांनायनिथ' एकदम आसलि नांथारदों। बिदिब्ला आयौ, मा जातनि जुनार बेलाय? नङा मानसि जाखोना जुनार? मूर्ख मानसि, दासो हमदांनो हाबाय नों। जों जेबो गानाखै, जों बिदिनोखा। दानिया नों बबेयाव गबावगोन?
मानसि भाई जुनार भाई जिबाबो नोंनि मुं आं बबेयाव दं अन्नानै आंखौ हगारदोलै आं बेयाव माब्लाबा फैफिनला नै खोमा हमबाय आं नों बिनिफ्राय माब्लाबाबो बारग'लांला नों दानिया अराय समनि थाखाय बे उंगा रायजोआवनो थाबाय थानांसिगोन उंगा माबायदि रायजो बेलाय रायजोनि मुवाखै बेबायदि थायो बि जुनार मानसि भाइमोन आं खिनो ओंखारदों आं खिना फैनोदै नोंसोर बेयावनो थाथ' मा नायबाय थागोन नोंसोर हमनालाय बेखौ बेनि उनाव गायदेखौ बुद्रु बुद्रु लांना जेलाव सोनानै दोनहैयो बे जाबाय मोनसे गोमोथाव मुलुग जायनि मुङा उंगा बिनि थागिबिफ्रा खावसे मानसि खावसे जुनार बै साधु बाबा बुंनाय बाथ्राया बेसोमोन नंगौथ' आरो आंनि जिउआ सोलायलांबाय जेल जोबजानानै गायदे नों बेयाव मानो फैदों मेगनाव खाना नामाब्रा आं बेयाव फैयाखै आंखौ बेयाव लाबोदोंसो आरे आदै राखेब नों बेयाव माबोरै मेगननो नोंखौ थैबाय साननानै मादै रैमालिया दासिमबो गोसोखांनानै गाबबाय थायो नों आरो बेयाव बे बोरमाजोंसो पार्टि खालामबाय थादों नोंनि आखला दाबो सोलायाखै गायदे गोदो उन्दैयाव जेरैमोन दाबो बिदिनो दं बेफोरलाय सोलायखायाब्रा आदै बोथोरा सोलायगोन खालारा सोलायगोन अन्थाइया गुन्दै जालांगोन थेवबो बे गायदेनि आव फाव आखला सोलाया नोंजोंलाय बाथ्रा रायज्लायनायावलाय बबाव हानो फै जिरायफै बेयाव आच्छा आदै नों बेयाव माबोरै मोनफैखो आरो बे मा एथ'ग्राब आसरित जायगा 5 बोसोर जालायलायबाय नोंखौ गोसोखाङाखै नों आदै गोसोखांबालाय बबावथो थांनो मोननो 5 बोसोरनिफ्राय बेयावनो जोबजानानै दं बायजोनि संसार नुवाखै 5 बोसोरनिफ्राय मिथिया बिनिफ्राय बारग'लांनो हागोन ना हाया आदै बिदि दा बुं दाबो आंना बैसोआनो जायाखै आंहा जुलियानो जायाखै आं दानो थैनो हानाय नङा आदै आं बिनिफ्राय ओंखारथारनांगोन बेनिफ्राय ओंखारनायनि सिमां गारदो नों गथ' बेयाव खालि फैनोल' हायो बिनिफ्राय माब्लाबा थांफिननो हाया गासैबो बेयाव बेतालनि खोथा बायदिसो सोलिजोबनांगौ जायनो बिनि बाथ्रा मानिया बिनि हेंथा खालामो बियो थैखायो बिनिखायनो बिनि रावबो बेरेखा थाङा अब्ला बियो थारैनो जोबोर गिख्रंथाव नामा बोरमा भाई आं बोरमा नङा आंनि मुङा रामसिं दे बेफोर बाथो बिनिफ्राय ओंखारनानै बाथ्राखौ रायलायथ'ला दे दसे सिगाङाव आंहा मिथिनो गोसो गैयामोन नाथाय दायो आंहा मिथिनो गोसो जाथारबाय देलाय बोरमा भाई खिन्थालाय मा जादोंमोन आंनि मुङा रामसिं होनबायना गायदे जाबाय धेमालि बारा जाबाय रामसिं दे खिन्थाना होदो बिनो मा जानायमोन गथ'आ एसे रंजानाय मोनगोन जागोन दे नों खोनासंनो गोसो जादोंब्ला आं खिन्थानोसै दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगांनि बाथ्रा बै समाव जोंनि रायजोआव बिक्रम राजाया रायजो खुंबाय थादोंमोन आं बिनिनो सान्थ्रि गाहायमोन महाराजा बिक्रमनि सासे फंबाय दंमोन बेताल महाराजा बिक्रमा गासैनिबो मोजांखौ लुबैयोमोन गासैनोबो न्याय खालामो सानसेखालि बेताला रायजोनि आइजोजों गाज्रि आखु दिन्थियो बेतालनि बिदि खालामनायखौ रायजोफ्रा नुयो आरो महाराजा बिक्रमनि खाथियाव हमनानै लाना थाङो बेताल नों दिनै आंखौ जोबोद लाजि फोनांबाय सासे राजानि फंबाय जानानै बेबायदि मुगैनाय खामानि मावबाय नों महाराजा नोंथाङा दिनै मा खालामगोन गुबुन गासै दायनिगिरिफोरखौथ' नोंथाङा साजा होयो दिनै नोंथांनि फंबाया जोबोर गिदिर दाय मावबाय बेयाव नोंथाङा मा खालामगोन नोंथाङा बयनोबो न्याय होयो जोंनोबो दिनै न्याय होनांगोन नोंथां रायजोफ्रा जिंगासिनो नाङा आं नोंथांमोननो न्याय होगोन आं गिबियाव बे रायजोनि राजा बिनिखायनो रायजो राजाफ्रा आंनि बाथ्राखौ खोनासं बे बेताला जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय बेताला जाय दायखौ मावदों बिनि थाखाय बिखौ निमाहा होनो हाया बिनिखायनो बेताल आं नोंखौ बे रायजोनिफ्राय दिहुनना हरबाय नों बे रायजोआव माब्लाबा फैफिनो मोनला जुदि नों बे रायजोआव फैफिनो अब्ला नोंखौ फासि होनाय जागोन महाराजानि बिदि बुंनायाव बेताला जोबोर दुखु जाबाय आरो रागाबो जोंबाय सिरि थाथ'र सोरबा फैगासिनो राखेबा सोरखौबा फैनाय बायदि सोदोब खोनादों बेनिखायनो रामसिंखौ सिरि थानो होनायसै सानथ्रि सासेया बेरायथिंदोंमोन दे खिन्थादो मा जाखो बिनि उनाव अबाव दंमोनलाय आं बिक्रमा बेतालखौ रायजोनिफ्राय दिहुनना हरबायनिफ्राय ब्रा औ बेतालखौ रायजोनिफ्राय दिहुनना हरबाय बिनि उनाव बेताला गंसे गिदिर अरनबारियाव थाहैबाय आरो बिदा बिक्रमनि खिथेर लानो सानबाय बियो खिथेर लानो एसेबां गोदौबायदि बेताला मोदायफोरखौबो लोगो लाफाबाय जों नोंखौ मदद होब्ला जोंनि मा मुलाम्फा जागोन
नोंसोरनि जोबोद मुलाम्फा जागोन आंखौ उंगा रायजोआव गाग्लोबनायाव हेफाजाब होब्ला आं राजा जाब्ला नोंसोरनो आं रायजोआव थांनो जायगा होगोन नोंसोरनो आरो बेनिफ्राय मा नांबावगौ बिक्रमआ नोंसोरखौ रायजोआव हाबनो बादा होदोंमोन नोंसोरखौ आं लिंदों नोंसोरनो बेनिफ्राय मा नांबावगौ जागोन दे जों नोंखौ मदद खालामगोन नाथाय जोंखौ थगायनो मोननाय नङा रादाय खानाय बायदि जोंखौ रायजोआव हाबनो होनांगोन थानो होनांगोन नङाब्ला नोंसोर जिंगासिनो नाङा आं रादाय खानाय बायदि मावगोन थिग बिदिनो सानसेखालि बेथाला मोदायफोरखौ लानानै रायजोआव गाग्लोबबाय गासै रायजोखौनो सिलिंखार खालामबाय बेथाल नों एथ'ग्राब बेबादि मुगैदाव खामानि मावगोन सानाखैमोन आं बे मोदाय रायखसखौ लानानै नों गावनि रायजोआवनो गाग्लोबबाय आंनि रायजो माबोरै आंनि रायजो जाखो बे नोंथां गियानि बयनिबो न्याय खालामग्रा महाराजा बिक्रमाथ' आंखौ रायजोनिफ्राय दिहुनना हरखाबाय अब्ला बुंलाय बे माबोरै आंनि रायजो जाखो बेथाल आं सासे राजा आरो आं बेखौनो खालामदों जायखौ सासे राजाया खालामो नों बेफोरखौ गारदो आं नोंखौ निमाहा होगोन नों रायजोआव फैफिननो हागोन आं बे रायजोआव थारैनो फैफिनगोन नाथाय सासे राजा जानानैसो बिनि उनाव महाराजा बिक्रमखौ बुथारनानै बेथाला राजा जानायसै बे समावनो थिग राखेबा रायजोआव फैनानै दंमोन महाराजानि आलासि महरै आरो बेफोर जालांबाय बै समनिफ्रायनो दाबो जों जेलावनो जोबजानानै दं थारैनो जोबोर दुखुनांथाव बाथ्रा होनब्ला जों बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारनो हानाय नङा नामा मिथिया बै समा माब्ला जागोन गाइडेया जोबोर जिंगासिनायसै थारैनो बियो बिनिफ्राय बारग'लांनाय नङा नामा सानमारबाय आरो गावनि न'खौबो गोसोखांबाय थाबाय महाराजा जों आरोबाव सासे मानसि हमबावबाय दायो बेखौ जों जेलाव सोनानै दोनदों जोबोर मोजां बाथ्रा बियो बबेथिंनिफ्राय जोंनि मुलुगाव फैदों मिथिदोंना बेखौ मिथियासै महाराजा जों बेखौ थाइजौ सिङावसो हमनानै मोनदों बे मानसिया जाय लामाथिं फैदों बे लामाखौ मिथिब्ला आं सुबुं माहारिनि मुलुगाव थांनानै गासैबो आंनि खालामना लाजोबगोन थां रागा नों बे मानसिखौ हमनानै आंनि खाथियाव लाबो आं सोंगोन बिनियाव बियो माबोरै फैदों बे जायगायाव खिन्थायाब्लाथाय बिखौ बेयावनो बुथारखागोन थां जागोन महाराजा ओमफ्राय आदै नों बेयाव मानो फैदोंमोन आरो बे जायगानि बागै माबोरै मिथिखो आसलते आं महाराजा बिक्रमखौ उन्दैनिफ्रायनो सिनायो आंनि आबौनि आबौ आजौ आबौमोननि समनिफ्रायनो बे मुलुगजों सोमोन्दो दंखायो जों महाराजा बिक्रम आरो आं बे मोननै मुलुगनि गासैबो बाथ्रा रायज्लायलायोमोन बैखालिबो आं महाराजा बिक्रमखौ लोगो हमनोसो फैदोंमोन बे मोननै मुलुगनि थांलाय फैलाय लामाखौ रावबो मिथिया जों सानैनि अनगा थिग बे समावनो सोरबा खिरखिथिंनिफ्राय जेलनि साबिखौ गाइडेमोननि खाथियाव गारहरबाय आरो बुंबाय नोंसोर दानो बेनिफ्राय थांदों मानसिफोर बेथाला नोंसोरखौ गावनि खाथियाव लांनो रागावखौ थिनहरदों गोख्रै बेनिफ्राय खारदो सोर नों जोंखौ मानो मदद खालामदों आरे आदै दायो सिनायथि लानो सम गैला थदोमाबार थांनोसै रामसिंबाय थदोमाबार नोंबो आं थांनो हानाय नङा आं आंनि रायजोखौ गारनानै थाङा थदोलै माबार जोंनि रायजोआव थाहैथ' आंजों थाहै आं थाङा नोंसोर थांदो थां गोबाव खालामनांला गाइडेजों राकेबजों जेलनि साबिखौ खेवनानै खारनायसै दसे उनाव राकाया सफैनायसै जेलाव बियो मानसिफोरखौ नुयैलाय गोख्रै महाराजा बेथालनो खिन्थाहैनायसै दि मानसिफ्रा खारबाय बेथाला गोख्रैनो सान्थ्रिफोरखौ थिनहरनायसै आदै नों लामाखौ सिनायना सिनाया जोंनि मुलुगाव थांनायनि लामाखौ बावलायलांबायलै बबेथिंमोनथाय आदै होनब्ला जों बेयावनो थैनांसिगोन गैलालै गैला जों थैखासिगोन र' गायदे र' हां ला एसे आं मिथियो लामाया बबेथिं थौ गोख्रै थाबाय हय नोंसोर सानै बेयावनो थाथ' आदै गैला एबार थैमारबाय खार नोंसोर खार आं बिसोरखौ नायनि गोख्रै खार मा नायबाय थाखो थ'दो आदै गोख्रै रामसिंहा सान्थ्रिफोरजों जोबोर दावहा नाङो रामसिंहा सान्थ्रिफोरखौ फेजेनजोबो बेथाला मोनफैयो नाथाय रामसिंहा बेथालजों देरहानो हाया आदै बे जोबोर खानानै फैगासिनो माथो सोर बेलाय बेनोथ' बेथाला